सांग्रां जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिटिसिआव जाफेरै खोनाफेरै जाथाय खनसेयैनो हानजासेयैनो चिरां जिल्लायाव साब्रै लाइमोनफोरा हरखाबै गोमादों। बहा थांदों सोर लांदों बबेयाव थांदों बेनि जेबो खौरां गैया। जाथाया ओनसोलखौ गिखांहोदों, जेराव हिन्जावसा गोमानाया हादोर नाङैनो थाद'नाय गैयै बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। नैबे सावगारियाव नुनाय साब्रै लाइमोन सिख्लासाफोरा सानसेयावनो मोनसे जायगानिफ्रायनो गोमानानै दङ। खौराङाव मख'जायोदि चिरां जिल्ला सदर थावनि काजोलगावनि साखाथियाव थानाय मंलागाव गामिनि साब्रै लाइमोनफोरा दिनै फुंनि 4 बाजिसो समनिफ्रायनो दांतल शिब मन्दिराव फुजा हैनो होना थांनाया हरखाबै गोमानानै दं। गोमानाय लाइमोन सिख्लाफोरनि मुङानो जाहैबाय दिब्या सरकार बैसो 13 बोसोर, राखि सरकार बैसो 13 बोसोर, अंकिता सरकार बैसो 14 बोसोर, पुर्णिमा मण्डल बैसो 13 बोसोर। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे साब्रै लाइमोन गथ'फोरा गुवाहाटी फारसे थांनाय सन्देह खालामदों। बे साब्रै लाइमोन गथ'फोरखौ थारैनो साननो गोनां बाथ्रा, बिटिसिआव बेबायदि जाफेरै खोनाफेरै सानसेयावनो मोनसे जायगानिफ्रायनो साब्रै लाइमोन सिख्ला हिन्जावसाफोरनि गोमानाय जाथाया। जोंनि बे खौरांखौ मोननायनि उनाव सोरबाफोर बे साब्रै उन्दै लाइमोनफोरखौ बहाबाफोर नुयोब्ला हमनानै 8399950689 जानबुं नाम्बाराव फोरमायनो खावलायहरदों। बे समाव फिन आरोबाव जानबुं नंखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायोदि 8399950689 जानबुं नम्बराव बे नाम्बारखौ एबा बे जाथायखौ एबा बे साब्रै गथ'फोरखौ नुयोब्ला नोंथांमोना फोरमायनो हागोन।